जगदान आरो जगदान फिन आरोबाव बिपिएफ दोलोखौ मोजां मोनग्रा सुबुंफोरा इउपिपिएल दोलोआव जगदान थारैनो बिपिएफ दोलोआ लाथिख' जानो थांमारगासिनो नामा? बिपिएफ दोलोनि दैदेनगिरि आरो सोद्रोमाफोरा इउपिपिएल आरो बिजेपि दोलोआव साफा साफा जयेन जाजोबमारसिगोन नामा? चिरां जिल्ला लाइमुथि जिया बाजार आरो खुंग्रिंआव इउपिपिएल दोलोआ गोख्रोंसिन खालामनो थाखाय बिसायख'थिनि फोसावदि मेल खुंदों आरो बे मेलावनो बिपिएफनि सोद्रोमाफोरा इउपिपिएल दोलोआव जयेन जायो। नंगौ, गुबुन गुबुन समफोराव आरो जायगाफोराव नुबोनाय बायदिनो दिनैबो फिन आरोबाव चिरां जिल्ला लाइमुथि जिया बाजार आरो खुंग्रिंआव इउपिपिएल दोलोआ गोख्रोंसिन खालामनो थाखाय बिसायख'थिनि फोसावदि मेल लानायावनो बिपिएफनि सा 20निबो बारा सोद्रोमाफोरा इउपिपिएल दोलोआव जगदान जायो। लकसभा बिसायख'थिनि जा फोसावदिं हाबाफारिजों लोगोसे जोंहा प्राइमारियावहाय माखासे मावनो गोनां खामानि दंबावो। बे जादों बुथ लेभेलनि गासैबो कमिटिफोरखौ लिंथुमनानै जोङो माखासे खामानि मावनो गोनां दङ। बेफोरखौनो जोङो सावरायलायदों। मानोना बुथ लेभेलनिफ्राय टप लेभेलसिम पार्टिखौ स्ट्रङै लाखिनायानो जोंनि थांखि। देरहानायाथ' जों देरहाखायो, खिन्थु देरहानायानो गासिबो जोबथा नङा, गोबां खामानि मावनांगौ थायो। ओंखायनो बेफोरखौ लानानै दिनै सावरायनाय जादों। नोंथांमोननि हेंथा दोलोनि थासारिया दा माबायदियाव दङ? अलमस्ट लाथिख' जानो थांगासिनो दङ। बे एमपि इलेक्सन जोबनायनि उनाव नोंथांमोननि मिडियानि गेजेरजोंनो जोङो मिथिलांबाय थागोन, जोङो समाजनो खिन्थिगोन। जोङो थारैनो बर' हारिनि गेजेराव मा खालामनो नागिरदों मानबगोनां प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव बेखौ फोरमान मोनलांगासिनो दं। जों बरायो आरो फैबावगोन, गोबां फैबावगोन, खाम्फायाव फैगासिनो दङ। दिनैहाय गिबियावहाय बेयाव बाहागो लानो हानाय जोंनि मिडिया पार्सन नोंथांमोननिसिम आं गोसो गोरबोनि साबायखर बावहरनाय जाबाय। दिनैहाय 14 नं चिरां दुवारनि सिङाव थानाय देवस्रि प्राइमारिनि सिङावहाय जोङो गासै 42निफ्राय 46सिम मानसि जोङो जयनिं खालामदों। बेवहाय आदिबासिनिफ्राय दङ, गरखानिफ्राय दङ। बिथांमोना जोंनि इउपिपिएल पार्टिखौ मोजां मोननानै दिनैहाय जोंनाव जयेन जाफैदों। गोजोननाय मोनदों। आरो जोंनावहाय बेबायदि जयनिं जानो नागिरनाया, जयनिं जानो फैनो खोथा होनाया गोबां दंबावो, जों खालामलांबाय थागोन। आरो दिनैहाय जों सानो सानसेयाव बिदिनो 30 जन 40 जन 50 जन बिदिनो जागासिनो दं। फैबाय थानाय इलेक्सनसिमहालागै बिपिएफनि मानसि थाहैगोन ना थाहैया बेखौ जों बेखौहाय बिथांमोना सिन्थासो खालामदों होननानै जों बुंनो हायो। मानो होननानै बुङोब्ला बिथांमोना दिनैनि जेनाखि प्रग्राम आरो गुबुननिफ्राय सिगाङाव दाख्लि हाथिसाराव प्रग्राम जानाय बेनि उननिफ्रायनो जोङो लागातार जयनिं प्रग्राम लागासिनो दङ आरो लालांबाय थागोन उनावबो। आरो बेखिनियानो। बिपिएफनि मानसिफोरा नोंथांमोनाव हाबफैबाय थादों नामा? बिपिएफनि मानसिया जोंनाव हाबदों आरो हाबोब्लाबो बिथांमोना जोंनि इउपिपिएलनि मानसिखौ जेबो खालामनो हाया। जोंनि इउपिपिएलनि मानसिया मानो होनना बुङोब्ला गुबुन पलिटिकेल मानसिफोर बादि नङा। जोंनि बिपिएफखौ जों इउपिपिएलनि मानसिया मालाबाबो बोजबनानै लाया। आरो इउपिपिएलनि मानसिया जाथि आरो समाजखौ लुखांनायाव खामानि मावग्रा हिसाबै मालाबाबो इउपिपिएलनिफ्राय बिथांमोना गुबुन पार्टियाव थाङा। फैबाय थानाय टाइमावहाय 14 चिरां दुवार समस्थिनि सिङाव बिपिएफआ 0 बेखौथ' आं दहाय एसे सिगाङावनो बुंखाबायानो। फैबाय थानाय इलेक्सननि उनावथ' आरो बिथांमोना बिपिएफनि मानसि थागोन ना थाया बेखौ समाजसो खोन्थागोन। आरो दिनैनि जानाखि पिक्सारखौ नुयोब्ला बिथांमोना इलेक्सननि उनाव सासेबो थाहैनाय नङा बेखौ जों बुंनो हायो। जयन्त बसुमतारी बिथाङा देरहागोनखौ आसा खालामो। जयन्त बसुमतारीयाथ' देरहागोनना 100%। आरो जों दिनैहाय जानाखि जोङो खामानि मावबाय थादों पार्टिनि जानानै थांखिया बेनो। जोङो जेरैब्लाबो जों इउपिपिएलनि जानाखि इउपिपिएल बिजेपि आरो एजिपि जानाखि जयेन्टलि केन्डिडेट एनडिएनि केन्डिडेट जयन्त बसुमतारी सारखौ जेरैबो देरहाहोनांगौ। आरो जोंनि समाजनि आरो जोंनि ओनसोलनि रायजो राजाफोरखौ खौसेथि आरो जोंनि ओनसोलनि बिटिसिनि सिङाव थानाय साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ समयसाफोरखौ दिल्लीयाव थांनो खोन्थाहैनांगौनि थाखाय जोङो जयन्त बसुमतारीखौ 100% देरहागोन। आरो दिनैनि पिक्सारखौ जों नुयोब्ला जों बुंनो हायो जयन्त बसुमतारी सारा देरहाखाबाय होननानै जों बुंनो हायो। नोंथांनि हेंथा दोलोनि सोरबाफोर सुबुंफ्रा नोंथांजों जयेन जानो गोसोब्ला नोंथांनि
बेखौ बुंनांगोन जोंनि बर्तमान जोंनाव दरजा खुला आरो सोरबाफोर जुदि गुबुन गुबुन पार्टिनिफ्राय जइन जानोब्ला जाफैबावनो हागोन नाथाय जोङो नैबे इलेक्सननि उनावहाय जोङो बिथांमोना जोंनाव जइन जानो होनना बुंब्लाबो जोंना थारमाने बिथांमोननि सायाव सांग्रोनांगौसो जागोन हयथ' जोङो जइनखौ लायाबो जानोबो हागौ इलेक्सननि उनावब्ला बेनि थाखायनो खावलायदों बिथांमोननि फैबाय थानाय एमपि इलेक्सननि सिगांनो जाहाथे जोंनाव फैनो गोनां मानसिफ्रा बयबो ज' फैखायो आरो उनावहाय बिथांमोना फैनो नागिरब्लाबो जों बिथांमोनखौ लानो जानाय नङा। सर्वप्रथम त म सबैलाई नमस्कार भन्न चाहन्छु। अब हामीले धेरै विचार गऱ्यौँ अगाडि पनि केही कुछ हामीले केही बनिन सक्छौँ बा हाम्रो गाउँमा केही डेभलप हुन्छ मन्दिरहरू केही बनिन्छ स्कुल बनिन्छ भन्ने हामी धेरै आश गऱ्यौँ तर केही सक्सेस भएन र फेरि हामी पनि यो ग्रुप यो पार्टीमा पनि आएर हामी हेरौँ विचार गरौँ केही कुछ हामी बनिन सक्छौँ कि हाम्रो छोराछोरीको भविष्य केही बनिन सक्छ कि त्यसकै लागि हामीलाई राम्रो लाग्यो अहिले आएर र हाम्रो एउटा ग्रुप पनि छ त्यही ग्रुपलाई पनि अलिकति केही अघि बढाइदिनुहुन्छ भन्ने एउटा आशले पनि हामी यसमा आएका हौँ। यो भन्दा तपाईहरु अगाडि बीपीएफमा हुनुहुन्थ्यो र बीपीएफमा केही सुविधाहरू नभेटेर आज युपीपीएलमा जोइन हुनुभयो र भविष्यको दिनमा तपाईहरु युपीपीएल टिमबाट के आशा गर्नुहुन्छ? हामी त्यही आशा गर्छौँ र हाम्रो बाटोघाटो राम्रो होस् स्कुलहरू बनियोस् हस्पिटल बनियोस् हामी टाढा दुख बिमारको लागि टाढा पुग्नुपर्छ यहाँबाट बयौँ पुग्नुपर्छ हाम्रो पेसेन्टहरू केही दुर्घटना पनि हुनसक्छ त्यसको लागि हामीलाई मन्दिर पनि हाम्रो त्यस्तै भइरहेको छ अधुरो भइरहेको छ हामीलाई त्यही नै चाहिएको छ हाम्रो छोराछोरीको भविष्य स्कुल कलेज गाउँमै बनियोस् त्यही चाहन्छौँ हामीहरू। हेडमेन হয় মই 2003 পৰা ব্ৰিটিছ একাডেমিৰ পৰা মই চৰকাৰৰ লগত আছিল বিপিএফৰ লগত কিয়নো হেডমেন হিচাপে মই গভৰ্ণমেণ্টৰ লগত থাকিব লাগিছিল একাৰণে বিপিএফ দলে 17 বছৰ ৰাজত্ব কৰি আহিছে হেডমেন হিচাপে মই সিহঁতৰ লগত ৰাজ্যৰ স্বাৰ্থত কাম কৰি আহিছোঁ। আজি মাজত কি হ'ল মই ৰাজনীতিত নাছিলোঁ বেমাৰৰ কাৰণে তথাপিও এতিয়া বাধ্যতা কোনোবা কৰা নহয় মোক নিজে ইচ্ছামতে কিয়নো ৰঞ্জিত বসুমতাৰী ডাঙৰীয়া ফৰেষ্ট মিনিষ্টাৰ হয় মই হেডমেন হিচাপে তেওঁৰ লগত থাকিব লাগে ৰাজ্যৰ কাম কৰিব লাগে এই কাৰণে মই ইউপিপিএল জইন কৰিছোঁ আৰু যিমান পাৰিম সহায় কৰি যাম। আপোনাৰ লগত কিমান জন আহিছে? মোৰ লগত 16 জন শান্তিপুৰৰ পৰা। सिगाङावहाय बबे पार्टियाव थानानै खामानि मावदोंमोन इउपिपिएलआव बिनि उनाव 3.5 बोसोर हमना लादो बिपिएफआव बिपिएफनि दिनैहाय माने इउपिपिएलआव थारमाने बिपिएफआव 3.5 बोसोर थानायाव बिसोरनि मावनांगौफोरखौ मोजां मोनि हिसाबै दानि सरकारा जिहेतु जोंनि हा हुफोरखौ एसे मावनो हागोन होनना आसा खालामनानै जों बिसोरजों लोब्बा थादों दिनैनिफ्राय इउपिपिएलआव जों माने खामानि मावसिगोन। गोजोनथाव खौरां नोंथाङा कटन आरो इरि जि गाननो मोजां मोनोना नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों चिरां जिल्लानि सापागुरियाव थानाय आगर दाग्रा आफादा 1 एप्रिलनिफ्राय 30 एप्रिलसिम बैसागुनि 20% 50% डिसकाउन्टनि अफार आगर स्टोराव हौवाफोरनि थाखाय कटन आरो इरि जिफोरखौ मोननो हायो जेरै जेन्स शार्ट शर्ट कुर्ता लं कुर्ता वेस्टकट गामसा स्टल मफलार आर'नाइ आरो हिन्जावफोरनि थाखायबो कटन आरो इरि जिफोरखौबो मोननो हायो जेरै लेडिस कुर्ता लेडिस टप लेडिस पेन्ट दखना साद्रि इरि स्टल आरो इरि सलफोरनि गानग्रा जोमग्राफोरनि जिखौ मोननो हायो। कटन आरो इरि जिफोरखौ गानग्रा एबा बायग्राफोरनि थाखाय आगर स्टोरा मोजां सुबिदाबो खालामदों जेरै अनलाइननि गेजेरजों WhatsApp नाम्बार फेसबुक आरो इन्स्टाग्रामनि गेजेरजों बायनो हागोन आरो सोरबाफोर हलसेल बायग्रा दंबा हलसेलबो बायनो हानायनि सुबिदा दं। बेजों लोगोसेनो मोनसे गोजोनथाव खौरांबाव आगर दाग्रा आफादाव सोरबाफोर जि दानो गोसो गुदुं आइजो सुबुं दंब्ला जि दाफिननो हागोन। गोबां बाथ्रा मिथिबावनो थाखाय 8822063339 9678923836 आरो 9613 224401 जानबुं नाम्बारनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन।